मिस प्रिया बर' थास' आथिं नागिरदों जोंनिया नै थास' आथिं लोगोफोर मोनथाराखै थास' आथिंखौनो जानि बस्ति आसु थास' आखा कम बाना दिनै थास' आथिं मोनजानाय नोंनिया मोजांसो आंथ' जाखाया संखानोबो नाङा आंनो बेखिनिया जानि बारि नैबे आरो दा बेलेगनि बारिलाय नैबे मोनसेया बेलेगनि नैया माबा ग्रासलेण्ड नैबे मोनसे जोंनि ग्रासलेण्ड सिबिन होदो बेयाव बैयाव दङ थास' थांसै न' गैया मोनदिया थास' आथिंखौ थांफिनसै न'आव